आयै नों बहा थांखो मानो जोंखौ गारना थांखो जों गाबबाय दं आयै नों फैफिनदो न'आव आफाया नोंखौ फाग्ला बायदि नागिरबाय दं आयै नोंथांमोना मिन्थिगौना बे बुंनाय सारिया बबेबा बिजाबनि सल'बो नङा आरो खन्थाइबो नङा बियो बिमा गोमाजानाय आलाय सिलाय जानांनाय सासे उन्दै हिनजावसा गथ'नि बुंनाय रावसो नों मायाव थांखो जोंखौ मानो गारना थांखो बाबाया नोंखौ फाग्ला गथ' नागिरबाय थादों जों दा सोरथो थानांगौ फाग्ला रखम नागिरबाय आरो दा सोरबा लोगोफोर मोनोबा बेखौ हमनानै जोंनि न'आवबो ओंखाम संना होनाय गैया रावबो थारैनो बर' हारिनि गेजेराव हाबा जानाय आइजोफोरा बारानिफ्राय बारासो गोमानानै थानायखौ नुनो मोनगासिनो दं आंनि बेसेबां फैसा लाना आंनो बे फैसा दोनथुमनाय फैसाफोरखौ बेफोर फैसाखौ आंनो खमसे खम आधा होलांना थांबाबो आं मानिगौमोन खोथा सानै सानैल' मोदै बोहैयो दाबोनो सासे हाबा जानाय बर' आइजोआ गावनि सासे उन्दै गथ'साजों लोगोसे गोमाना दं सावगारियाव नुनाय बे हाबा जानाय आइजोआ गोमानानै दं बे आइजोनि मुङा सम्फा दैमारि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सनथला गामिनि फुखन दैमारिनि अनजालि बिसि बे आइजोआ थांनाय 23 मार्चनिफ्रायनो गोमानानै दं एकारे गाबै गाबैबाबो बानानै बिमा लाना आंदो आं दा एकारे फाग्ला रखम नागिरबाय आरो नागिरबाबो मा मोनो आङो मिथिनो मोननाय बादिब्ला गोमानाय आइजोआ सानै फिसाजो आरो सासे फिसाज्लाबो दं आरो बे फिसाफोरा साथामबो उन्दै बैसोनि गोमानानै थानाय बे सम्फा दैमारिया गावनि फिसाज्ला उन्दैखौ लानानै गावनि जोनोमगिरि बिमानि न'खराव आलासि जानो थांदोंमोन बेनिफ्राय गावनि फिसायनि न' फारसे फैफिननाया दासिमबो सौफैफिनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों दाबो बे सम्फा दैमारिनि मबाइलाव फन खालामोब्ला मबाइला रिं जायो नाथाय फनखौ हमा फन खालामबाबो दानना होबाय रिसिभ खालामा जायनि मेनो फन खालामदो माबा खालामानोखा रिसिभखौनो खालामा खमसे खम रिसिभ खालामना बाङाय रायलाय हरांदो सम्फा दैमारिनि फिसाय आरो फिसाजो पुर्णिमा दैमारिया खौरांनि गेजेरजों सोरबा बे आइजोखौ बहाबाफोर नुबाय बायोब्ला हमनानै दोननो आरो अन्नानै 7637944234 जानबुं अनजिमायाव न'खरनिसिम मिथिहरनो खावलायदों नों मायाव थांखो जोंखौ मानो गारना थांखो बाबाया नोंखौ फाग्ला गथ' नागिरबाय थादों जों दा सोरथो थानांगौ न'आवबो ओंखाम संना होनाय गैया रावबो जोंबो देराखै जों सोरथो थाबावनो जों गाबाय दङ नोंखौ गोसोखांनानै फाय आयै नों थाबैनो फाय जों नोंखौ नांथारगौ आयै फै बिसिया 23 तारिख दिननिफ्राय गोमादो मोनाबिलिनि 5टा बाजारनिफ्राय गोमादो आरो बेखौ आं दा नागिरबाय थादों मुवा दङ मुवा गैया बेखौ आं एखेबारे फाग्ला रखम नागिरबाय आरो दा सोरबा लोगोफोर मोनोबा बेखौ हमनानै जोंनिथिं फारसे फन हरनांगोन आरो होमबानिया जों लायनो थांगोन जेरावखि थाया मानो आंनि बेसेबां फैसा लाना आंदो बे फैसा दोनथुमनाय फैसाफोरखौ बेफोर फैसाखौ आंनो खमसे खम आधा होलांना थांबाबो आं मानिगौमोन बेसेबां 414 लाख फैसा बेनिफ्राय नै बैसागआव बेनिफ्राय आरो 3 लाख माबा इन्सुरनि 3 लाख फैसाबो मोनगोन बेफोर फैसाखौ सोब लाना आं बियो आं दा एखेबारे फाग्ला रखम नागिरबाय आरो नागिरबाबो मा मोनो आङो बे खना सिंबो हाबसोना दङ आं बेखौ दा नागिरना मोनाखैना आंनि फनखौ फन खालामबाबो दानना होबाय रिसिभ खालामा जायनि मेनो फन खालामदो माबा खालामानोखा रिसिभखौनो खालामा खमसे खम रिसिभ खालामना बाङाय रायलाय हरांदो मुवा दङ बेखौल' खिथा होमबाना आं लायनो थांगोन आं नोंखौ बुवाबो जेनायखौ सिगांनि रखम अनदोंमोन बेफोर जानो लाफिनगोन आं नोंखौ नों जेरावखि थादों माथ्र' खिथाल' आं लायफिनगोन आं धार लानाबाबो लायनो थांगोन आं आंनि मोखां फिसानि मोखांखौ सानना फैफिन आरो नोङो जेराव दङ बेखौल'सो खिथा आरो होमबानो आङो माबागोन लायबाबो सासे लांदो महेश दैमारि फिसाज्लानि नामा फिसाजोनि गोदोरनि नामा पुर्णिमा दैमारि आरो गेजेरनि नामा सरासति दैमारि फिसाजोआ 10 बोसोर जाबाय बेनिफ्राय सरासतिया 7 बोसोर बे आरो 3.5 बोसोर जाबाय फिसाज्लाया बेखौ लाना हांदो आरो हौवासाखौ एखेबारे गाबै गाबैबाबो बानानै बिमा लाना हांदो बेनिफ्राय आरो साइकेलबो लांदो मानसिया साइकेलखौबो मुवा दोनदो बेखौबो खमसे खम फन माबानानै खिथाहरनांगो जेनेबा साइकेलखौ मुवा दङ आं मुवाव दङ होननानै बे बुंनायबा होमबाना जों माबागौमोन आरो बेखौ बाय मोजां मोनगौमोन आरो दे खाथियावनो दङ मानसिया बोरोबो थाङाखै होननानै इमान आं बेखौ बुंखादो सिगांनो गामिनि रिनबो लादो रिनफोरखौ जोङो मारिनोसै फैसायाबोथ' गाबोन सख'नाय डेट सख'नानै गारि चार्जारफोरखौनो गंसेसो बायनानै आं सलायसिगोन बाहेरावबो थांलिया अटक मानि लाख फैसा मोनगोन आङो बे माबानि फैसा मोननानै बे फैसाखौ दायो आंनो थाइसे होआ मुवा कागज पत्र सब लांजोब्बाय आरो आं दा एखेबारे जेबो राहा गैया रावनोबो होनोनो हायै रखम दा आखायाव थाइसे रां गैया जादों बेखौ नागिरनोबो फैसा आङो
दा जेराव दोङो नोङो फाय आंनि मोखांखौ आरो फिसा फिसौखौ गोसोखांनानै फाय आरो आं दा मबाइल नाम्बारबो होगोन बे मबाइल नाम्बाराव नोंथांमोना उन्दै आगै मुवाबो सोरखौबा नुदोंबा इयो फन खालामना हरबानो जाबाय आरो बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।